guys जोंफोर दायो जमाहै एसे बेलेग जायगायाव बेरायहैनो नागिरदों जोंफोर माने दिनै फार्स्ट टाइम लोगो मोनबाय बहुत गाहाम नांदों प्रब्लेम मोनाव थांगोन ओरैजाय गुरगा मास्टाराव दंफैनो कपाटि साइडआव आं गारि बोरायखौ लानोसै जिरायथ'ला खोमा टाइमाव जिरायथ'लासै बर'नो दालाबा नै थोसला न'आव फैदों आरो इउटुबफ्रा थेंक इउ के भइस इउटुब चेनेलनि मुङा नोंथांमोना चेनेल बा आंनि भिडिअखौ माने लाइक साबस्क्राइब खालामदारो अननानै जों दा लोगोसे थांनो प्रब्लेम मोनथिं माने गाइस इनिका खालामबाय जोंफोरखौ माने जोंफोर मोनसे सगाव माने सोंदोंमोन जोंफ्रा के भइसनि न'आ मोथिंनानै नाथाय जोंखौ दांना हरबाय आब' गिमस्रि न'थिंसो दानाबा होलांबाय जोंफोरो आरो बेग जाफिननानै दायो लोगो मोनफैबाय आरोना जोंफ्रा के भइसआ माने बेयो बाइकआ बिराद बोराय सिगांनि जितिया बियो माने ब्लगिंखौ फार्स्ट स्टार्ट खालामदोंमोन बे समाव बेयोमोन नै जोंफ्रा दायो आंनो खिथानोसै मोनसे गोदान केटिएमखौ खिथानोसै आरो केटिएमखौ लांला आरो ना दा औवानि दलां मोनगोन नालाय माने गोलैजानो गिनानै आं गारि बोरायखौ लांसै बे गोलैबाबो लस गैया दुब्लि बारियाव मोसौ खनायाव लाङो आरो नै जोंहा के भइसनि गोदान गारिया नायदो दानाबा केटिएम बेखौ बायना दोनदों बिथांफ्रा बेखौ दायो लांलासै बियो जोंबो थांसै Bye. Haha, prabitingai. Dayo sini thanggasino dong coba. Robin Boro thanggasino dong. Jonya ke boys ni bike-a birat bahadri मोजां खा माने गुदुनिफ्रायनो सोलिबाय थानाय गारि एकदम bahadri हावा लिटारसेयाव 1000 सलाय जायो नांखाया Nơi ta nama masa kok tekra dui lale ai nei jangan aku kawasan ni Bang Bai nei lagu undang first time share kalam tek kana jawa tekra mara di bang hala gila dana ba guna di bang gila nei tekra dana ba जोंहा के भइसनि माने फंबायनि ट्रेक्टर नै माने माबायाव एकदम हाग्रायाव गोलैहैबायमोन आरोना बिराद दुखु नांथाव बाथ्रा पाइलटआ जोंहा बिनो मारै सोलायनायमोन एसे बुंदो सोलायनायाव माबोरै बिदि जाखो सिगाङाव थांदोंमोन सिगाङाव थांनायाव ब्रेकआव लाबोनायाव हाब्बाय हाब्बायनि उनाव सिगाङाव थांनो हायाखैमोन आरो नोंनि खाथियावनो दङ मास्टारनि ट्रेक्टरा सिगाङाव थांनायमोन आङो बेलथायाखै एक्सिडेन्ट दोङो बे बक्स दंखायो मा जायो बेयावहाय गंगा मेला जायो बेयावहाय आं भिडिअ बानायग्रा बै हाग्राबारि नै मा मासाव जायोमोन दाख्लै बावसो थांदों मास मोनसे जादों आरो बेयावनो नै जाग्राया माने गंगा मेला जायो पुरा बे दलंआ माने औवानि बाय सासाव माने गोलैनोबो हागौ बिराद गोलौदै दलं नायदो दानाबा नै जोंफ्रा माबाया मा होनोमोन एल'ग्राया बिथाङा माने बेरायग्रोदों जोंनिया थौदो बा नै जेने तेनेसो बिथिं माने नै थांगोबाय दानाबा होखादों नै बारबाय नै फाग्ला खामाथो बे दलङालाय बा जानला मानला बाल हले थांखागोन थांदों बर'सोना ना माबासो बिसोरलाय हाय आंनि चेनेला के बाग्लारि एनि चेनेल नोंथांमोना माने सापर्ट खालामदो दिनै फार्स्ट बिसोरखौ लोगो मोनदों नायखाजोब्बाय फैबाय थारमाने दलङाव बारबाय बारगासिनो दङ जोंफोर एकदम नै बेफोराव पुरा हाग्रा गुंजा मैदेरफोर फैना थाबलायबाला पात्ता मोननाय नङा रावबो नै गैलालै भगबान र' हाया हानाय नङा नै दलङा गाज्रिखा हागोन हाया गारिखौ बारहोनो
Ada kadang tak kena bang. Hagen dah ya. Hagen mata deh. Hagen enggak? Hagen dah ni nak kadang-kadang so. Kalau neng kau. Ni pasal dengan. Gila le dah. Tapi जोंफोर बेयाव टेनसन जाफैबाय फैयै माने बेयावहाय माने दलङा एसे मोजां नङा दायो दै साथिंनो थांनो गोनां जासिगोन होन मोनदों गारिया नामाय एसे दुरबल गारि आरो ना माबायदि जागोन नै आंनाथ' थांखायो टेनसन गैया आंनावथ' टेनसन गैया मुसु खानायाव लांग्रा बाइक आंना टेनसन गैया जागासे गारियानो मेरा बाइक कोई प्रॉब्लम नहीं पूरा पानी के ऊपर में जाएगा गैला दाना माने माबायाबो किकाबो इबाला मिला दो यार इसको ऐसा करो ना ऐसा तुम कर दे यार Ang den bay tanah ba. Hubai. Lah. Oi, roll lah. Roll lah. Nih, tambah tanah apa? Hoi. Cùng sẽ có nạt này ra bảy lên đi. Cùng sẽ có nạt này ra bảy. Nih. Kesel. Nih, baik itu berusaha netnya babu, kostum kamera babu. Hai. Oh, Robin Boro. Oh, nih jempra. Be ang itu kan? Zasih semangat. Deh, lagi menang menang baik. Nih. Ini first time orang logo menangnya pantai. Nih, jempra, saya ke logo homnya faidoंमोन. Beखौ मोनफैबाय आरो ना. Deh, ini first time logo मोनबाय जानांदों. ओमफ्राय आंनिया केबाक लारि एनि. माबा बुका मास्टार नायना होनोसै बे बक्सा दायो गाबला बिराद गाज्रि माने सिचुएसन गोलैबाय माने दैयाव थ्रोब हाबबाय बेयो बिराद मोजां गाबोमोन आरो रेमलनि गिटखौ जोंफोर दामदोंमोन लामायावहाय गैला जाला नै हाबजोब्बाय दैया एल'ग्राहा खिथुआ दिनैबा पुरा सेस जायखौ माने एल'ग्रा बुङो बिथाङा माने पुरा स्प्राइट दिनै स्प्राइट फुल लाखाबाय जेसां हायो माने दिनै होबाय माने केनेका हा लोंगोन दा Alam makai gear mau bay bawon nोंथाङा आंखौ लोगो मोननानै माबायदि मोनदों मोजां मोनदों नोंगौ थेंक इउ सो माच गाज्रि मोनदों नोंगौ गाज्रि मोनाखै माने मोनबाय दा लोंबाय दा नै मोनबाय मोनसे नै जोंफ्रा प्रबिनाबो मालायनियावहाय मालायनियाव लोंबाय मालायनि नामाव सोरनि नामाव एल'ग्रानियाव नै जोंफ्रा बे फंबाया होदोंमोन जोंफ्रा दिनै बे स्प्राइटखौ मोनसे जोंफोरनो नै एल'ग्रानि नामाव सब बिजागा एल'ग्रानि नामाव बिराद एल'बाय बियो प्रबिन बर'ना गार्लफ्रेन्ड नालाय गार्लफ्रेन्ड दङ इथिनो माथो नों बायदि दङ नायनो देखायबाय गार्लफ्रेन्डखौ नायनो माहाथो नोङो माबा खालामना दै मा होनो नोङो बिराद सैथो मानसि नोङो गोसोथोनो नाङा दंफैयो इयावनो दुगैगासिनो ओइलाय बुका मास्टारा दसे जिरायदों दुगैगासिनो बायदि दं बबेबा साइडआव दङ नै खाथियाव